KLOआ मोननै गुथुमाव गावस्राबाय। उर्फि जावेदखौ सोंखारिदों। फरायसाफोरा राजा लामा गाथेदों। समनि लेखाजों गोबां दावराव दावसि इनकाउन्टार सोरखौबा बुथारलायनाय दिनै गोबां बांनो थांबाय आसामाव। मानो बेफोरबायदि जाखो? जायफोर न' सेफाय जादोंमोन दिनैनिफ्राय साननैसो सिगाङाव, लोगोसे जोंनि बर' हारिनिबो चिराङाव सेफायजानाय दङ गोबां। मैया दाख्लै डिब्रुगड़नि बकापानि ओनसोलाव जा न' सेफायबाय आसाम सरकारानि पुलिस बिफानजों लोगो नांनानै जा न' सेफायबाय आरो न' सेफायनायनि जाहोनाव जे 10 आरो 12 थाखोनि फरायसाफोर जायफोर एग्जामाव जिरायनो गोनां आरो बैफोर फरायसाफोरा दिनै जोङो राजा लामा गाथेनायखौ नुनो मोन्दों। मानोना बेफोर मोनसे गाज्रि खोथा। मानोना सरकारा बेफोरबायदि खालामनाया मोनसे दुखुनांथाव खोथा। मानोना जायफोर फरायसाफोरा दिनै फरायनो गोजौ थाखोआव उथ्रिसारनो बा गोजौ मोनसे सोलोंथाइ लानो नागिरदों आरो लोगोसे एग्जामा खाथियावनो दङ, बेफोरबायदि थासारियाव दिनै जुदि सरकारा न' बां सेफायनानै गथ' गथायखौ सिलिंखार खालामो, फरायनाय जिउनिफ्राय जुदि ड्रप आउट खालामो, जानो हागौ गोबाङानो ड्रप आउटबो जागोन बेनिफ्राय, नङा होमबा? बेनिखायनो बेफोरबायदि थासारियाव जे गथ' गथायफ्रा जायफोर लाइमोनफोरा दिनै एग्जामाव जिरायगोन, जों बिथांमोनखौ राजा लामा गाथेनाय प्रटेस्ट खालामनाय जों ससियेल मिडियाफोराव गोबां नुनो मोनदों। बेबायदि थासारियाव जोंनि बर' हारियाबो गोबां खहा दङ दै। बिदि होननानै गुबुन हारियाल'सो खहा दङ बा गुबुन हारियाल'सो जागोन बिदि नङा। जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां दङ आरो जायनि 12 आरो 10 थाखोनि आनजादखौ होगोन बिथांमोना जे फरायनो मोनाखैबा गोबां खहा जाना दङ। दिनै दा फरायनोथ' मोनखायाखैनो, न' बां गैया आरो बिथिंहाय गुसु बोथोरा। लोगोसे उर्फि जावेदनि नोंथांमोना भाइरेल भिडिअफोरखौ नुना मोन्दों आरो बे भाइरेल भिडिअ फट' गासैखौबो लानानै बिथांनि मुस्लिम कमिउनिटिनि सुबुंफोरा मोनसे अजद दैखांदों जे बिथाङा जुदि बेबायदि गाननायखौ, बेबायदि भिडिअ भाइरेल खालामनायखौ जुदि गाराब्ला बिथांखौ मुस्लिम कमिउनिटिनि सुबुंफोरा बिथांनि थैनाय गोथै सहखौ गावसोरनि कबरस्थानाव लाखिनाय नङा होननानै फोसावो। बेनि अनगायैबो रन्जित बरा मुंनि सासे सुबुङा बुथारजादोंमोन साननैसो सिगाङाव आरो बे जाथायखौ लानानै रन्जित बरा मुंनि सासे सुबुंखौ मार्डार खालामनाय शाह आलाम मुंनि सुबुङा दिनै फुंनि 5 बाजियावनो मिथिनाय बायदिबा इनकाउन्टार जादों। मानोना बे सुबुङा जे हादगाव पुलिसनि जिम्मायाव दङमोन आरो सोरखौबा खोन्थिनो होनानै आर्म्स खिन्थिनो बा सोरखौबा सुथुरखौ खिन्थिनो होनानै जे थांदोंमोन, बेयावनो थांनायाव आरो बिथाङा पुलिस बिफानखौ थगायनानै बेनिफ्राय खारखामानो नागिरो आरो खारखामानो नागिरनायावनो बिथांखौ पुलिसा इनकाउन्टार खालामो। जियानो जा मानो बेनि अनगायैबो जे गसाइगाव कर्टनि बार एस'सिएशननि सासे मेम्बारखौ एसिड सारनानै बिथांखौ खहा खालामदों आरो नोंथांमोना मोनबाय जानो हागौ बे निउसखौबो फुङावनो मोनबाय जानो हागौ ससियेल मिडियाफोरा जायफोरा लोब्बा थायो गोबाङै। सोरबा दुथुङा बिथांनि न'खराव हाबनानै बिथांखौ सोलेराव एसिड लुनानै होयो आरो बिथाङा दा हस्पिटालाव एडमिट जानानै दङ। लोगोसे बेनि अनगायैबो जे KLOनिफ्राय जों मिथिनाय बायदिब्ला KLOआ जे 25 आरो 26 जानुवारियाव जे कमतापुर रायजो मोननायनि मिजिंजों दावराव दावसि खालामबाय थादोंमोन। बिथांमोननि दल संगठना मोननै बाहागोआव गावस्रादों आरो नोंथांमोना जुदि KLOनि सायाव भिडिअ बानायजानायखौ लुबैदों, गासैबो इनफरमेसन लानायखौ लुबैदों, अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर आरो बेनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन आङो। दा दुखुनांथावना खोथाया जादों जायफोरा न' सेफाय जादों बा बुलडोजार सलायजादों बिथांमोननि गथ' गथायफोरा जायफोरा दिनै 10 थाखो 12 थाखोआव फरायबाय दं आरो एग्जाम फैबाय दं। बेबायदि थासारियाव आसाम सरकारा बेफोरबायदि खालामनानै गोबां गोरोन्थि खालामदों। मानोना जाय समाव जों सोलोंथाइखौ दावगाहोनो थाखाय, जाय समाव जों सोलोंथाइखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ बा गासैबो गुथुमानो खामानि मावबाय दं बा खामानि मावबाय थादो, बै समाव जुदि बेफोरबायदि आलाय सिलाय गथ' गथायखौ खालामनानै बैफोरनिफ्राय जुदि ड्रप आउट खालामो सोलोंथाइनिफ्राय, बे मोनसे गाज्रि खोथा। आरो बेफोर फरायसाखौ जोङो निउसफोराव दिनै ससियेल मिडियायाव लामायाव थानानै फरायफैनाय आरो बायदि बायदि गुथुमफोरा बायदि बायदि दल संगठनफोरा बिथांमोननो मम होनाय, इलेक्ट्रिकेल बाल्ब होनाय, सलार बाल्ब होनाय बेफोरखौ जों नुनो मोनदों ना। बेफोरबायदि थासारियाव जोंनि बर' समाजाबो मोनसे खहा जागोन। मानोना दाख्लैसो जानो थांनाय चिराङाव बेफोरबायदि न' सेफायनाय थासारिया जोंनि समाजावबो गोबां खहा गोलैगोन। मानोना जायनिखि जाया जोंनि समाजावबो दिनै 10 थाखो 12 थाखोआव एग्जाम होनो गोनां केन्डिडेट दङ आरो बैफोर केन्डिडेटफोरा एग्जामखौ बोरै होगोन? बेफोरबायदि थासारि जुदि खालामना होयोबा गभर्नमेन्टआ दिनै सोलोंथाइ बिथिङा जोंनि आसामाव माब्रै दावगागोन, बर' समाजाव जोंनि सोलोंथाइ बिथिङा मा जागोन, बेखौ गोबां साननो गोनां जादों। आरो बेनिफ्राय बेनि दायनिगिरिया सोरो दा?
जियानो जा मानो दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो इनफरमेशनखौ होबाय एसेनोसोमोन भिडिअआ बेयावनो थुंगेबाय जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों नायनानै शेयार खालाम लाइक खालाम आरो जियानो जा मानो जय बर' हारिनि थेंक्स फर वाचिं आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन बाय बाय